24 उदालगुरि डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिप जेरै साब जुनियर जुनियर सिनियर मेन अमेन बे जादोंमोन बेनिफ्राय दिनै मैयानिफ्राय लानानै दिनै दा जोबथा मुगायाव फैबाय दायो क्लोजिं सेरेमनि जोङो हाबाफारिखौ लानाय जादों मेडेल सेरेमनि जासिगोन आरो जोंनियाव गासै 8टा क्लाबनिफ्राय पार्टिसिपेन्ट फैदोंमोन आरो लोगोसे दायो बेयाव जायफ्रा मेडेल मोन्दों फैबाय थानाय अल आसाम साब जुनियर जुनियर इउथ आरो सिनियर उसु चेम्पियनशिपआव बाहागो लानो थाखाय सायख'जादों। दा उथिफुनाय सेंग्रा लाइमोनफोरखौ मा मेसेज होनो सानदों? उसुआ फुल प्लेजेड गभर्नमेन्ट रिकगनाइज आरो मोनसे प्राइभेट लेभेल गेलेब्ला जेरै स्कलारशिप मोनो नेशनेल स्कलारशिप मोनो आरो फरायनाय बेलायावबो NIS आरो फिजिकेल एडुकेसनफोराव फरायनो हायो। बेजों लोगोसेनो गोबां जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय जेरै आर्मि पुलिस मोनलांदों बेफोर खथाया उसु नेशनेल मेडेल मोनोब्ला खथाखौ मोननो हायो। बेनिखायनो जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरा बे उसुखौ सोलोंनाया मोजां लोगोसे आइजो माहारिफोरा सेल्फ डिफेन्स थाखायबो मोजां जायो गावनि जिबनखौ रैखा खालामनो आरो लोगोसे देहायारि मोजां जायो बयबो आरो गावनि नामखौ लानानै हादरनि नाम जातिनि नामखौ भारतआव इन्डियायावहाय आरो नेशनेल इन्टारनेशनेलावबो गावनि मुंखौ आरो हादरनि नामखौ लाखिनो हायो।